खैराबारि कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरा बेवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिया रिसेन्टलि जा थार्ड सेमिस्टारनि रिजाल्ट एनाउन्स खालामखांबाय बे खालामनायनि जा रिजाल्ट बेयाव जों सेटिसफाइड नङा बेनिखायनो जों दिनै बेनि एगेइन्स्टै प्रटेस्ट खालामनो थाखाय बेवहाय गेदार जादों माने रिजाल्टजों जों 90% एबभ 90% अफ स्टुडेन्टस जों सेटिसफाइड नङा मानो होनोब्ला जा जोङो जुदि नायो फेलियार आरो पासिं पार्सेन्टेजआ जोबोद गिदिर मोनसे डिफारेन्स दं पासिं पार्सेन्टेजआ लेस देन 20% आरो फेलियार पार्सेन्टआ मोर देन 80% बेबायदि सिस्टेमनि बेनिखायनो जोङो बेवहाय दिनै प्रटेस्ट खालामदों जोङो मोनसे रि एनाउन्समेन्ट अफ रिजाल्ट बेखौ जोङो नागिरो जिहेथु जोंनिया गोबां फरायसाफोरनियानो बेक फैदों आरो बेखौ दा डिरेक्टलि बुंनो हानाय नङा खिन्थु बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जि सिस्टेमै माने रिजाल्ट एनाउन्समेन्ट खालामनायनि गोदान सिस्टेम गावसोरनि आखायाव लादों बेफोरनि माने नोजोर थांखिखौ नायनानै बेबायदिनो फिउचारावहाय बुंनायनि थाखाय गोनांथि जागोन बेबायदि माने बुंनांगोन आरो बेनि सोमोन्दै आं दा डिरेक्टलि बुंथ'नो हानाय नङा नानै लायाब्ला जों दिनैनिफ्रायबो बांसिन माने प्रटेस्ट खालामनांगोन बेनि थाखाय साननो गोनां जागोन प्रटेस्टनि सोमोन्दै जोङो खैराबारि फरायसालिमा हिसाबै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि रिजाल्ट दा बेखौ जोङो लानानै दाखालिबाव फोसावनाय बे रिजाल्टखौ लानानै जों खोब दुखु मोननाय फोरमायदों मानो होननानै बुङोब्ला एसेबां जुदि स्टुडेन्टआ जुदि बेबायदि खालामबाय थायोब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिया खनसे नङा खननै नङा बेबायदिनो माने रिजाल्टखौ होबाय थायो दा बेखौ लानानै जोङो दिनै दाखालिबाव होनाय रिजाल्टखौबो लानानै जों खोब दुखु मोनदों आरो बे रिजाल्टखौ जोङो माब्लाबाबो जों गनायना लानो हाया मानो होननानै बुङोब्ला इमान जोंनि कलेजावनो 300 सामथिं माने स्टुडेन्टआ एग्जाम होदों आरो बेयाव जोंनो 92ल' जोंनो पास खालामनानै 222 जोंखौ बिथांमोना मा खालामदों फेल खालामना होदों दा बेखौ लानानै जों खोब गोजोननाय मोनाखै मानो होननानै बुङोब्ला सासे फरायसाया एग्जामाव जनाय लोगो लोगो बियो से नाम्बारल' मोनगोन नाथाय बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि एग्जाम कन्ट्रलार बिथांमोना मा खालामदों जोंनि जि रिजाल्ट दा बे रिजाल्टखौ बिथांमोना माने 0-0 खालामनानै हरदों दा बेखौ जों लानानै जों गोजोननाय गैया आरो आं खावलायनो नागिरगोन जे बे इउनिभार्सिटि माने जों सिगाङाव बेबायदि रिजाल्ट जाबावनायावबो जों थांदों नाथाय बिथांमोना जोंखौ जेबो रेसपन्ड होआखै दा बेखायनो आं बुंनो नागिरगोन जे इउनिभार्सिटियाव जाहाथे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा जाहाथे बिथाङा हस्तक्षेप खालामो आरो जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा जाहाथे इउनिभार्सिटिखौ लानानै एसे सानो जे इउनिभार्सिटिखौ हस्तक्षेप खालामो दा बेखौनो जोङो खैराबारि फरायसालिमानिफ्राय जानानै जोङो सारमोनखौ आपिल खालामदों लोगोसे गासै बिटिआरनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि आन्डारनि कलेजनि जानानै जों आपिल खालामदों जाहाथे बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा जाहाथे इउनिभार्सिटियाव हस्तक्षेप खालामनानै एसे माने नायनानै होयो दा बेखौनो जोङो सरकारनिसिमबो जोङो आह्वान खालामदों आरो बियो जोङो बेसिकेलि बुंनो नागिरगोन जे एग्जाम माने इउनिभार्सिटिनिफ्रायनो बेयो बेबायदि खालामना हरदों होननानै जों बुंनो सानो मानो होननानै बुङोब्ला दिनै इमान स्टुडेन्टआ जुदि माबायदि जानो हागौ दा बेखौ जाहाथे इउनिभार्सिटिया आरो खनसे फिन जाहाथे जोंनो बे मोजां रिजाल्टखौ जोंनो होफिनो दा बेखौ आसा खालामदों आरो जुदि जोंनो आरो बेनि नियाय होआबा जों आरो बेनिख्रुइ बांसिन जोङो गोरायै जों आन्दलन खालामनो थाखाय जों बायध' जागोन आरो इउनिभार्सिटिखौ जों बुंनो नांगोन जे इउनिभार्सिटिया खनसे नङा खनले बेबायदिनो जोंजों गेलेबाय थादों जों जेरै दुखिया गोरिब न'खरनिफ्राय जों फैनाय गथा आरो जोङो फरायसा गोबां जोंनि फरायसाफोरा गोरिब न'खरनि आरो बेबायदि रिजाल्टखौ जुदि हालामा खालामबाय थायोबा खनले फर्म फिलआप खालामबाय थायोब्ला फर्म फिलआप खालामनांगौ जायोब्ला जोंनि जि रांखावरियारि बिथिङा जोंहा बोरै जानांगौ जाखो आरो जोंनि जि एसेबां टेलेन्ट स्टुडेन्टआबो जि रिजाल्टआ ओरैबायदि हामा फैदों दा बेखौ जों माब्लाबा गनायना लानो हायाखै जोंनि गासैबो फरायसा बिथांमोना बुंदों जे आं ओरैबायदि मोजां लिरदोंमोन नाथाय बिथांमोना माने मोजां फिथाइखौ मोननो हायाखै दा बेखौ लानानै गासिबो दुखु फोरमायनायखाय जों बयबो आन्दलन खालामगोन आरो बिनिफ्राय आरो बांसिन आन्दलन खालामनो थाखाय जों बायध' जागोन